उदालगुरि जिल्लानि सासे लेङाइ फोरोंगिरि गुदि फरायसालि बिथाङा सरकारनि सम मथे आजिरा मोनैनि सिगाङावनो गाव आजिरा लाग्रोबाय। बिथांनि आजिरा लानाय समाव दिनैनि समा बिथांखौ बिदाय होनायनि सम आरो बे बिदाय होनाय समावहाय रायजो राजाफ्रा बिथांनि आजिरा लानायखौ गोबां दुखु फोरमायदों। माकिलिकान्दा गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि मनमोहन बर' बिथाङा दिनै आजिरा लादों आरो बे आजिरा लानाय समाव बिथांनि जा उननि हाबाफारि बे उननि हाबाफारिखौ जाफुंगोन बेनि मिजिं लानानै रायजो राजाफ्रा बिथांखौ दिनै बिदाय होदों। खुलुमबाय। आं नैबे बादुलिकान्दा गुदि फरायसालिनि सासे लोगो फोरोंगिरिमोन। थांनाय 1997 मायथाइयाव आङो मोनसे एपइन्टमेन्ट मोनदोंमोन। बे हिसाबैनो फैयै फैयै 2003आवहा नैयाव ट्रेन्सफार जाफैदों। बिदिनो आं मथा मथि 17 बोसोरनि माने फरायसालियाव हाबा मावबाय, खामानि मावबाय फोरोंगिरि हिसाबै। टटेल आङो 22 बोसोर साख्रि मावबाय टिचार हिसाबै। थ' दिनै आं मोनसे VRS माने भलन्टियार रिटायारमेन्ट लादों। बेनि जाहोना गोबां जाहोन दङ। जेनेबा मोनसे आं जिहेतु सामाजिक भाबै एसे जड़ित दङ, सामाजिक माखासे खामानिखौ लानानै बिखेखै बिटिआर गोरोबथाखौ लानानै आङो माखासे दायित्व दङ हिसाबै, सामाजिक माखासे खामानि मावनो दायित्व दङ हिसाबै आङो सानबाय मा बेक्तिगत भाबै जि साकरि टिचार मावनाय बेखौ एसे प्रफेसन हिसाबै लायालासेनो आङो सानबाय मा जे मोनसे गुवार लेभेलाव रायजोनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा। मोनसे बिदि बिटिआर गोरोबथा प्रमद बर' नेतृत्व, बेनिफ्राय NDFB, OBPO बे मोनथाम ग्रुपनि जिथु बर' एकर्ड जालांबाय, सान्थि सुक्ति जालांबाय, बेनियाव जथेस्थ' खामानि मावनो दङ हिसाबै जोंहा मोनसे दायित्व दङ हिसाबै बेयाव खामानि मावनो थाखाय जोङो ओंखारबोबाय। आरो बेखौनो साननानै आं मोनसे फिसा लेभेलाव थायालासेनो मोनसे गुवार मोनसे फिल्डआव हाबनानै जाहाथे खामानि मावनो हायो आरो रायजोनि जेसे गोरिब गुन्द्राफोरनि जेसेबांखिनि समयसाफोर दङ बे समयसाफोरखौ सुस्रांनो थाखाय आरो माने जोंनि समाजखौ जौगाहोनो थाखाय माखासे निस्वार्थ भाबै खामानि मावनायनि माखासे दायित्व दङ बेखौ आं सानना लादों। आरो बेनिखायनो प्रमद बर'नि नेतृत्वहा जोङो खामानि मावनो ओंखारबोदों आरो बे हिसाबैनो जों दिनै आं नैबे स्कुलनिफ्राय रिटायारमेन्ट लादों। गोजोनथाव, लोगोसे आंनि थाखाय बहुद दुखुनांथाव बाथ्रा जादों मा नैबे गामिनिफ्राय आं दिनै बिदाय लादों स्कुलनिफ्राय। रायजो राजाया बहुद दुखु मोनदों। गावसोरनि गथ' गथायफोरखौ मोजां सोलोंथाइ होनायावहा जोंनि सायाव जथेस्थ' दिपेन्ड खालामदोंमोन। भबिष्यताव माने गावसोरनि बिथांमोननि गथ' गथायफोरखौ मोजां मोनसे लामा दिन्थिनो थाखाय जोंनि सायाव जथेस्थ' दिपेन्ड खालामदोंमोन, आसा खालामदोंमोन। आरो बे हिसाबै हयथ' आंखौ जोबोद मोजां मोनदों रायजो राजाफ्रा। आरो दिनै हठात बिदि हरखाब माने रिटायारमेन्ट लानानै ओंखारनायावहा रायजोफोरनियाव एसे दुखु दङ। थेवबो आंखौ दिनै मोनसे गोजोन थासारिजों दुखु दाहाजों आंखौ बिदाय होनो माबादों आरो आंबो बे स्कुलनिफ्राय बिदाय लादों। लनि बर' सासे हौवासा गथ' दंमोन। बे बादुलिकान्दा गुदि फरायसालिनिफ्रायनो जेनेबा बे स्कुलावनो फरायबोदोंमोन। एबार जेनेबा खारग'लांबाय आरो माबायाव भेरगाव प्राइभेट स्कुलाव नाम लगायहैबाय। जेनेबा सारखौ जोंबो जेनेबा जों जिथानखि हाबा जाबोदों बिथांनिफ्राय जों मोनदों नालाय, जेनेबा जों मोजांखौनो मोनबोदों, मोजांखौनो सलायबोदोंमोन। जेनेबा जों आरो गथ' गथायफोरनियाव जोङो सुथि जाबाथाय सोङोमोन सारा माबायदि फोरोंदो, माबायदि जेनेबा मोजांखौनो बुंहैयोमोन। बा ओरै थोरै मा सारा जोंखौ सिखायहरदो, लिरदो बिदि होननानै। आरो सारा जेनेबा जों जेनेखा अनो निजेनि फिसाखौ, थिग बिदिनो साराबो जोंनि गथ' गथायखौ बिदिनो अननानै जेनेबा फोरोङोमोन। बिनि थाखाय सारखौ जों साबायखर। दा बिदिनो हरखाबै जेनेबा बिदाय लानाय सम जायाखैमोन, बिदिनो बिदाय लानो गोनां जाबाय हरखाबै। बिनि थाखाय जोंहा रायजो राजा गासैबो दुखु नांदों। जेनेबा दा आरो
फारसेखि जि माने आखायाव खामानि लादो बे खामानिया जाहाथे रायजो जाफुंथों आरो इनिफ्राय बिनि न'खरनि जाहाथे गासै गथ' गथाय आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे गासैबो जाफुङो आरो जि आखायाव लादो बेनो जाफुंथों आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै बेखिनिखौनो फोजोबथ'बाय गोजोन्थों। खुलुमबाय जे दिनै बिथां सारखौ दुखु मोनदोंमोन जों बिदाय लाजानो लुगैयाखैमोन थारमाने बिदाय लानायनि थाखाय जोंहा जोबोद दुखु मोनदों आरो दुखु मोनदोंब्लाबो बिथाङा मा होनना बुङो जोंनि गरिब मानसिफोरनि आरो दंबावो जोंसो आरो ग्रुप दङ जोंबायदि बिथांफोरखौ थारमाने मा होनना बुङो सुस्रांनो थाखाय गोदोर माने सिमां नुनायनि थाखाय माने जोंनि दा बिदाय लानो थाखाय जों दुखु मोनदोंब्लाबो बिथांखौ थारमाने जोङो दा बिदाय होनो दुखुजों बहुद बिदाय होनो गोनां जाबाय आं बारा माबाखौ बुंलिया बेखिनि आं बुंनानै दिनै जा बिदाय मिटिं माबा बिदायनि हाबाखौ लाबाय फंबाया सारा नाथाय बिनि थाखाय जोंहा रायजो राजाया एसे दुखुआ माने मथा मथि दुखुआनो थेवबो जेनेबा बे फंबाया जा जिखिनिया माने आखायाव लादों बेखौ जोंहा मोजांखौनो लादों होनना सानदों बिथाङा बे स्कुलखौ नागारनानै रायजो राजानि थाखाय खामानिखौ मावनो नामायदों बे खामानियाव जाहाथे जा सानदों बे खामानिखौ आफा इसोरनि अननायाव जाहाथे गासै साननाय हनायखिनिया जाफुंसार होथों ओमफ्राय रायजो राजानि फारसेबो जेनेबा अननाय सिबिनायखौ हरथों होननानै सानदों आं आरो बिनि खामानि माबाफोराबो जाहाथे मोजाङै जाफुंसार फोरोंबोबाय गथ' गथायफोराबो मोजांखौनो माबा मोन्दोंमोन लामाखौ सुबिदा मोन्दोंमोन नाथाय दा दुखु खालामदों गथ' गथायफ्राबो एसे मानो बेबायदि जालांखो ओरैनानै दा गथ' गथाय गैयाबाबो जि खानैसो दोङो बेफोरबो जेनेबा बाय दुखु खालामदों आरो बेनि थाखाय आंनिबो फारसे जेनेबा दुखु नांथावना बाथ्रा आंबो सानदों इयुनावबा माबायदि फैगोन ना फालिया दा सासे सार दङ बे सासे साराथ' कन्ट्रल खालामनायाबो सहस नङा बेनिखायनो जोंहा सासे आरो सार नांबावनाय जागोन नाथाय सात्र'आ जियानो जाथों फैबाय थागोन उनाव आरो लामा दङ फैनो आखा दङ गतिके जों सासे सार लुगैबयो नांगौ जागोन बेखिनिखौनो बुंनानै आङो